17তম যে লোকসভা নির্বাচন गोसोखांग जों सायबानो चिनि त्रिपुरा हास्तेव गोबांमा थोंगोर बदल अजागा बादायनाय दङ बनि बिसिं आं खरकसा पुजा आनि introduction नरिबाना आनि बुं बे ब्रिसकेट बर्मा आं तारलाय लोकसभा निर्वाचन पश्चिम त्रिपुराव आं बादायनाय खरकसा IPFT दिंगै बरकारिखौ आं खरकसा IPFT नि MLA बिदि नरबाय आं introduction हायकेबा कक्स खालायनाय नरगानो जेसाबानो सोंगिमानो नंनि खाबिसिगो जे तंमानि ककनो जे सोंनानि बुजुमानि नरगानो सोंगिमानो नरबाय सेराबजा कक्स खालायनाय बरकारि आनि गोबांमा जागाव थानानै दंफोर जा उदयपुर साइडआव बेदर आंबाय कक्सानाखै नंनि खानि बयनाय आं सिरि फरायनाय रखनो बंगबो माइक्रोफोन गैयाने बाबो आर्टिकलया हामबाय सानि थानो आ क्वेश्चन सोंनांगौ समाय बसे सार नोंथाङा लोकसभाखौथ' एमपि नि थांगा होननाय नोंसिनि स्टुडेन्ट अर्गानाइजेशननि बागै नोंबो माबे साननो सिगांनो याखनाय सुनाय बसे जोंनो जोंखौ स्टुडेन्ट गोसोन थांनाय रावबो नहा जों बिग बाजाराव गोनां माने जेला फैयो माने बो गैयारो जे बिनि बनायजे शिकक ताकायाव बाहागे फायनाय गोसोन नबो सिगाङाव बिग बाजाराव फायना हायाव बाहागे दिनबारनखा जो बखरसे स्टुडेन्ट बिसिनि बिनि बागै दाबो कोनो मोनसे एक्शन ना जाया जे बिग बाजार दाबो बबेन फैजाया अबे बागै आंनि मोननो क्वेश्चन सोंनानै दङ नों अबे बागै गाम सानो बेलाय बेलायखे हामबाय बुकुनो दिनि सोंमु बेलायखे न नांमानि आं खरकसा MP कैंडिडेट दाबो आं नंनि जुबाजो मानखांखाय नंनि जुबाजोनि बिसिंथि गोख्लाय मानखांखाय अवश्य चिनि त्रिपुरा हास्तेनि गोरों जागावा विशेष खालाय चिनि एडिसि एरिया तो एडिसि एरिया वानो बिसि चिनि बर'फ्रा पढ़ाशुना हेकाबे एजुकेशन दिक दिया बेलेखेनो उपलब्ध खालायजा बनि बागै ओ एडिसि एरिया हेकाबा जे चिनि 6 शेड्यूल खबजा एरिया न जों नायखलनाय फैलासिगां आवनि बागैनो चिनि IPFT नि जे नाहारमु जों जे एडिसि एरिया न खबै जों जे गायसा सम्पूर्ण राज्य हायकेबा सेपारेट स्टेट जे सानमानि बिसिरखिनो जों गोसोगांनि सामुंनो जों आगरितलांनाय जों बिसेस खालाय जे गामि आमसायाव स्कुल रक गाहैचरिया बाहाय स्कुल रकनो जों दाबो बनायखलै दङ थिनांगौ बनायखलनाय चिनि त्रिपुरा साराव जाहाथे रोंसोलोंथानि बयनिसोलाय सिगाङाव हिमना जा अमाहायखै जों गाव सानाय दाबो जों आं एज एन MLA एसेम्बलियाव सार दङ थिनांगौ जुदि MP मानियाबो आं दिल्लीयाव थांनाय चिनि त्रिपुरा हास्तेनि फरायनाय जिर'नि बागै बाहायखै चिनि त्रिपुरा हास्तेनि त्रिपुरा सार गामि एरियायावबो जों जेबो पढ़ाशुना जेबो क्वालिटि गोनां जा फरायमान अमाहाय आं जायतनाय सेकेंडलि नों जे क्वेश्चन सोंमानि जे लाहारि दे बर्मा बिग बाजाराव बनो सिको किलिसना मानि यागलो जोंनो यागारि थांका संसार यागारि थांजा बिनि लाहारि दे बर्मानि कपनो आं विधानसभायाव स्राय साजाब दङ जे चिनि गुरै आसु टेलेन्टेड फरायसा फरायनायजों अमाहायखे लांमा यागारि हेकेबा थै थांनानै आबुनि कारण तामो रेजाल्ट तामो हिनि आं बिदा MLA मानि यागलो आंनो फैला बजावै लाहारि दे बर्मानि कपबो आं विधानसभायाव स्राय सोंमानि दङ बिया ताबो सुजरा जों अबनि बिजाब मानियाखौ आं थिनांगौ तेबो एसे सेसन फैखाय तेगेसा सेसन फैखाय आं अबश्य अबनि केस स्टेटास गोसोखौ दं अबश्य सोंनाय आं सायमानि मते बंनि the investigation team दाबो बिनि जे CD कपि रो जे बिग बाजार बिसिं जे रिडो नाहालाय माने हेगाबा पाइथानि जे भिडियो कैमेरा मानजाक माने अब स्क्रीनिंग टेस्ट नि बागै फातार हरजा नि
আবরু ত্রিপুরা হাস্তেনি মুখ্যমন্ত্রী হেগবা স্বরাষ্ট্রমন্ত্রী বাবু সাজাক ব রেজাল্ট লিরনাই কক বেলায় হামবাই Nini sini monggo kisah kisah. Ani mungkin aku deporma, ani para mereka kami dia di bawah para. Tam kelai tong. Aku graduate kita, ya sekarang semuanya omong saya. Tapi sini hashtag ni, tapi mizo pop, ini boro, schedule jodoh nonton baca. Sini hai kesamaan ekstral curasi jalan nonton kerja. Oh sini pop boro kesam. Kalau schedule nonton aku. Mungkin aku nung bidang siapa pop bodhisattva. Mungkin aku ni result tapi aku lupa banyak aku. Setelah mana schedule nana bagai sama kamu kan. Belai baca kuno, ini semua belai keno nang mani. Sing pop borokno schedule dana ni bagai sing IPFT ni arjona MLA bidang siapa serai ke cini kok semua lotonggo. schedule damani logi belai ke nangkuk mani abo ka Roman script jeda sing Engraji kokno simani A B C D Z jora abo actually English rokni অক্ষর eka word dia alphabet dia sin abo Roman rokni alphabet se je alphabet hekba অক্ষর suinani belai ke nok kelai abo ni bagai sing Roman script no sanlayo agini simi ang student life ni simi no Roman script ni bagai kok sao tahu SNMLA hisabe bo ang kok sao yo dia ba belai ke no one ma singcha hai ke ba kha khamani kok norok no khana ang assembly wo kok borok no Roman script no khainani bagai dabi khlai bo sabo omo hai kok no obos khlai ka absung ham ke no nugui to ko ang te tini ojaga pandani bishigi borok ni bung sanani naya norok খরচা কলেজে পড়িনাই হেকেবা খরচা গ্রাজুয়েট খরচা MA খাই দংনাই হিসাবে নরক ওয়ানসুক মাননা নরক ওয়ানসুক দি আং অমন কয়লানি মুজুগো যে ভাইদি जों गोसोखांगो सिनि ककबरनि बागै जोंनि टिपा सारकनि हुकुम ककबर बायसि मानानि हेकेबा क्लास 1 नि सिमि MA PhD जरा जों ककबर बाय रोमान स्क्रिप्ट न जाते सैमानानि अमनति जों देबो jawab lainnya, mungkin kalau Roman script ni siminya, oh schedule tanah himase, sung bisi, tu kedua mah bisi ka, tahu ko sung tahu iman laya ko tak boleh bukus. Ya, kebang mah baru ini kok sung mungtong, je bisi, cisa, hai keba, 11 বছর থেকে IPFT di Peralen, hai keba separate stage kaman. Kebang baru ini kok semua tahu je tahu ko tamu nong di Peralen biar kemai tangka, kamu hai kok kebang semua tahu. Cikan je isu kok baru Roman script lainnya ni tiringno saja cuti sana ni. Kamu hai cikan isu no pernah to sini baru kau bising no, sini tahu kan bising no, abo musuh hai kai kesari to ni bo hai kai kebing tomani bagino sini tahu kan talika belakang no ambil ini angwat suruh. Gabno besekang ko besekang ni assembly ro ko program Roman script ko no sung cheche tisane te joba ko sung soya wino flight to hambai al mungkai manus de purba angkol wataru 6 semester community college ang sabo sumo sajino no sa ko cycle thanga ke brale sung taw ni shan tai ke brale ni chamo busu jo la ko ka abo kisa cycle mo sumo untuk tek isa ko thangna assembly lo kha kok ke brale bisinte basa minister puja khangriya ni puja no amo hege udah assembly lo lagi ada ke brale ni tadi dapat nai na covid thara ta pugna belake hambai nini sumung go belake na nang bani sini to tadi bagai ciliti Peralen tangai nangka sengabo belake no sumung kasha kotorma sini Tripura hastewo जों ABC ini senamjak যেটা Tripura Tribal Areas Autonomous District Council আজাও
जों तिप्रासाराव स्राय तंमानि जागा जे जागाव तिप्रासानि स्कुल तिप्रासानि ऑफिस तिप्रासा जागाव कॉलेज ओमहाय नानि कक तंमानि एसे एडिसी तिनी जों दाउनुखा जे 2010 सालाव जेफोर एडिसी इलेक्शन होनखा 2010 सालाव जेफोर एडिसी इलेक्शन होनखा चिनि त्रिपुरा हास्तेव गुबुननि दफानि बर'फोराव दङब्ला जों गाहामखाय सायना जों भारत बाय जेफोर मार्जार एग्रीमेंट गई भारत बाय हाबका 1950 सालाव जों गाहामखाय सायमानो जे आफोर जों रंदि 50-50 पानखा गुबुननि दफानि बर'फोराव बाय जों दिनै 2019 फाइसाव बाय टाउन जाखा चिनि बर' कमेमान 30% से दंसै दा सरकारि बा बेसेनो 31 फुनगौ द दे एडिसी बो माहायनो 2010 साल जेफोर एडिसी इलेक्शन एका जंमारिनका आप्रो अफ एडिसी आमसायो भोटार दङ चिनि तिप्रासारनो बादेनो गुबुननि दफानि बर'नि भोटारफोर प्राय 10 থেকে 11% दङ एडिसी बिसिङाव नायनाय माने 2015 आव बोसोर सौगैया जे 10 to 11 दाबो चिनि एडिसी एरिया बिसिङाव गुबुननि दफानि बर'फोर दङ प्राय 17%। जों अजागानो बानानानै नांगौ जे अमहायके बिसिब्रुम गुबुननि दफानि बर'फोर चिनि त्रिपुरा हास्तेव बाराय दंमाहाय एडिसी एरियाव जुदि 5 बছর अंतर अमहायके 7% 8% काय बाराय थाङै दंखाय थिनांगौ चिनि त्रिपुरा स्टेट जे मानि हाय चिनि एडिसी एरियाव अमहायके न गुबुननि दफाल बाय कबरी सिजागला दिबा ते 10-15 বছর बिया बलखाय जों प्राय 30-40-50% आंति हेके एडिसी एरियाव ngै थांनाय वानसुक बुङो वानसुगैनो चिनि एडिसी एरिया जों जाते प्रोटेक्ट खालायना माननानै एडिसी एरिया जों गायसा फुल फ्लेजेड स्टेट सानामयाखै चिनि आ त्रिपुरालेण्ड जे एडिसी एरिया खबै अजागा जों जाते चिनि ल आइन रखनो चिनि गणतान्त्रिक एकेबारे डेमोक्रेसी बिसिंति जे मानथाय सरखाय दंमानि अबस्थानो चिनि त्रिपुरासानो जों रिमानानै खाकावैनो जों त्रिपुरालेण्ड दिनै सानबाय दं त्रिपुरालेण्ड सोनामयाखै त्रिपुरालेण्डनि सानमंग्रिंखाय जों चिनि त्रिपुरासाराव चिनि दफानि बर'फोर बौ चिनि अस्तित्व दंला चिनि हुकुमु दृ गोमानाय बनि बागैनो चिनि हुकुमु एकेबारे चिनि दफानाव मोथांना रोंनायनि बागैनो जों त्रिपुरालेण्ड मासानो थिनांगौ साननाय जों त्रिपुरालेण्ड शुधु गामि एकेबारे अमहाय कल सभाव चिनि साइतंया जोंनो त्रिपुरा हास्तिनि बर'फोर चिनि दफानि बर'फोर इलेक्शनाव 2018 सालनि जंबारियाव गब्लायखाय रगारका बनि बागै जों दिनै विधानसभाव त्रिपुरालेण्डनि कक स्राय सामानि दङ नांखागाय आनिथानि बयरक दङ आपनि जों हायनो आसुगै दंया थिनांगौ फ्यूचाराव जों अमहायके देव चिनि त्रिपुरालेण्डनि ककनो सारा इन्डियाव जों बिसारनानै बागै थाङै दङ हायनो बागै सिगांनि इलेक्शन एबा जुदि जंबारियाव जों गब्लाय मांखाय जों लोकसभाव चिनि त्रिपुरालेण्डनि ककनो अबश्य लाङै सावो हाबाय Sana bulan ambai, nunggu sebab sana boleh selama boleh. Ada muka orang sedang apa? Ada dijawab saja. Sar nung MP ni kan tes di masa tu pada ini nak muka apa baik? Boleh ambai, tak mengapa. Angkor saya MP ingin sini tiba satu kali bagi samudra lainnya no. Awalnya logi विशेष खालाय जतन सोलाय नांगौ मानि आं गासिबो जे साबानि जे फरायनाय रकनि बागै एकेबारे रोंनाय रकनि बागै बेलेखायनो इम्पर्टेन्स बिना नांगौ दा माले जेकुनु दफानि जेकुनु समाजनि गायसा ब्रिज के चिनि एजुकेशन एकेबारे
sini rungsrungma kori hingga sing rungya hingga sing political knowledge saime hingga sing rajnaitik dik dia sini borok saseton hingga rajnaitik saime hingga sing saya democratic country o hingga গণতন্ত্র ni দেশ যে borok goban bono rule khlayo je borok goban bono শাসন khlayo absang kaham bai chaima aboni bagai tirwa hasteo sabo শাসন khlayo जों गाहाम फैनो लुबैदों काटा देवों जों रंदी दाबो प्राय 70 বছরमै अ हास्तेबो गोबां सरकार न जावै थांका याला गोबां सरकार जावै थांबानो चिनि तिप्रासारनि बागै चिनि दफानि बागै गाहाम साम पारफेक्ट सम खायख्लामनानै गैनि बागैनो चिनि दफार बेलायखेनो बुनिसलाय ग्लोबल ग्लाइजार चिनि दफार बेलायखेनो टैलेंटेड बेलायखेनो जेकुनु खेला दुला जत जाबावनो चिनि बर'फ्राव फरायथानि बेलायखेनो टैलेंटेड किया जे कासे प्लेटफर्म गाहाम मायानि बागै एकेबारे जोङो दुइ दुलनाय गाहाम गैनि बागै चिनि तिप्रासार दाउबो बुनिसलाय ग्लोबल ग्लाइजार मानि बागैनो चिनि दफार अमहायके माने मासाया माने दाबुबो गोबां गामियावबो दं स्कुलाव गै गाहाम दै गै लामा गै अमहायराव मोसं द्रु द्रु खालायनानै बागै थाङै दङ आबनरक जतनि बिसेस खालाय फराय दंनाय रकनि बेलायखेनो डिउटी राजनीति बेलायखेनो खालायनानै नांगौसों चिनि तिप्रासार आं नुगौ जे जों बाहान बुथै गोनां बरकजों चिनि बैसागो बाहान दङ बुथै दङ आबनि बागै जों जतन सेल्फनि बागै वानसुगो निजिनि बागै जतन वानसुगो बनि बागै बाक्सा चिनि बर'फ्राव गोबां टैलेंटेड दंफानो राजनीति जीवनाव फायनानै संजायो दाहै आं राजनीति थंगाखै गोबां अब माने गामि सानाय सित्रा दंहाय नुजागौ फेयाबा राजनीति बायसे जों बेलायखेनो चिनि दफानि बागै खानोंथों चिनि आमसायनि बागै खानोंथों राजनीतिनि जे फान अ फान बेलायखेनो नांगौ माने अ फाननि बिसिंखैनो जों चिनि दफाराव दङ स्पासावै मा सिसारिवै मा जों राजनीति फान गैयैखाय जों कुनु खायदा गै बयनो सिबिनो नायसिगै मा दंनाय बनि बागै जारा चिनि फरायनाय जुगाव पलिटिकल साइंस एकेबा राष्ट्र विज्ञान यदि सब्जेक्ट गैयैखाय राजनीतियासो गाहाम बै सायमानिया जों पलिटिकल साइंस सब्जेक्ट गैयैखानो पलिटिकल साइंस बयनो आहायनो पायैखानो फरायनाय तेकैसा जों भारतनि संविधान पायै परेदि बेलायखेनो नांगौबानि चिनि जुदि इंराजी बाय बुजिया हकाय बांला बायबो दङ भारतनि संविधान आबनो बांला बायबो फरायबानो नों जुदि कुनु दिनै मानथाय सप्ताहनि कक सायमाना हकाय भारतनि संविधान बेलायखेनो नांगौ हामबाय तेकेबो जोङो सावनो खुलुमो हामबाय मायाबो दिनसिनो बानो थायमान बागै सारा निसुमानि गेटि सयनो रकम फिसा जुरा बिनाय सार निनि थारिख कासे कक सुमुके आइ सोंगरो जत स्टुडेन्ट हायते योट अब हायते फायमान खायजा आं सिनांगो जुमा के आबसे जोंनि थानि आबहाय एडभाइस ते मेसेज सिनि लाइबो सालब्रुमब्रुमनो मुजुमानाय जा आबहाय मेसेज नोंनि सोंनो ताबो कसारै लानांगौ जों जाहाथे जों आबनो मुजुमानाय ते निनो अकथाय सिनि बुखावो गोथां दंलगे थानाय जा आबहाय मेसेज जोंनि निनि मानानि मुसुम बेलायखेनो खोनादोंमानि को हेगेबा नांगौ मानि सुमुनि नाम आं दिनै अर सोंनाय अर दाबो रानिं कलेजाव फराय दंनाय फरबुसु दाव याकि साथि कलेजाव फराय दंनाय हामबाय इउनिभार्सिटियाव दं इउनिभार्सिटियाव फराय दंनाय दा हामबाय नरनो आं अमनो कयनानै बुजुगो जे जों बेलायखेनो खाबाय खायनो सिनि परासुना हेगेबा रोंसोंनो जों मास रोंनाय तामाले जों दाबो नुगो सिनि तिप्रासाराव बिसेस खालायो बेलायखेनो वाना मासिंसा दं गलायजा जों नायनायदि
गोबां मा जायगायावनो बाक्सा गोबां फेकजाक मानि रक्सावै चिलिति प्रसाद फरायसाला गोसा बुरै गोसा जतनो आसे टेलेन्टेड स्टुडेन्ट दंबाय मानि न बाक्सा अ फेकजाक मानि रक्सावै आखै लामपर लामा हामियाव बरफदा जों बरफनो माननाय कलनाय नरक आं नरमाजे जुबाय मानसि सुबानाय नरक अमहायके न सावमा खालायनाय जाते चिनि द फारक अमहाय फेकजाक नाय मानि रक बाय जाते खबल जागिया दै हितमा जों तिब्रासारक बेलायखेनो वाना माइसिंसा हेकेबा बुइबाय मथुंजागै दाबुसु जरा अमहाय जागावन सगिया जे दंसनि लामाव सगिया जों फरायग्रानिफ्राय सायमानो आबन बागै फरायना नांनाय आमेरिकानि रेड इन्डियान सं बर' गोमावै थांगा माने थै थांबालिया माने गुबुननि दफाबाय सेबजामन गुबुननि दफाबाय गोबां लामा हामियाव कररिमां बर' ओरैबाय बाक्सा नङै थांगा सिनि दफानब जों आमते हायकेन किसान नंजों हायङै दफा बाहाय हिंबा परे थानिब ओ जुबक जुबती हेकबा सिक्ला सिक्ली रकन एकटा साइड बाय जोंनो कोनो केवल गुलि कगै बगै तगै बोथारनानै नागिया जोंनो एमन भाबे आक्रमण हेकबा अटैक खालायदों जे टेबलेट हेकबा हेक जनाय मानै जामानै बिसिंबिबो जोंनो कबलै दङ सिनि हुकुमनि बिसिंबिबो जोंनो कबलै दङ जों गुबुननि दफारावबाय लामानियावै गुबुननि दफारावबाय थांगैयाखै गुबुननि दफारावबाय दामाने गोदालै गुबुननि दफारावबाय कायजाक मानिर सिनिति भाषा बोरैर कायजागै गुबुननि दफाबाय कायजागै निजिनि दफा गैखा गुबुननि टाइटेल मासिकिया अमहायर थेबो जों दोरों गोमावै दं ओमफ्राय गोबां आमहायकै गोबां लामा दैनो जोंनो एटाक खालायदों आबो जों गाहामखाय बुजिना नांनाय बरबागै जों गाहामखाय फरायना नांनाय एक नम्बर फरायग्रानिफ्राय जत बर'न मुक्ति रक फायजागो एकबा बाक्सा फरायना मुजुङिया आंनो आगिनि सिबिपानो आं खरसा LLB फ्लाइजाक हेफानो आं बेलेखिनो फरायनानो सेलेव फरायना बेलेखिन सेलेव आं साइमांगा तांगै फरायनानै सेले दाबुसे आं बुजियो तांगै फरायनानो सेले एक्चुअली फरायना सेले माने एकटा न कारण जों नब फुङायखेनो पुइला सिगां मबाइल चेक मा खायग्रो ताम मेसेज दं दिनै एन्ड्रइड मबाइल दा सत्त बर'नि थाने एन्ड्रइड मबाइल दं जों मेसेज साबो आंनि फ्रेन्ड रक साबो मेसेज सिखे आमासे बेलायखे इम्पर्टेन्ट फुङायखेनो मबाइल सिगां ओंखाय जों अ प्रेक्टिस अ जे मबाइल हामजामा हायखेनो जों बयनोबो मा हामजाग गायनाय जों बयनो हामजाग गांखेसे जों अल जिनि बोखाबो जोंनि ब्रेनबो जोंनि नलेजबो गोबां नाय ओंखाय आबन बागै जों बय फरायनो नांनाय ओंखाय जों बय फरायबो बाक्सा पक जागै थाङो क्लास 11 12 कलेज फर्स्ट इयर सेकेंड इयर इउनिभार्सिटी फानुंथुम जों दाबो ग्राउन्डनि आं जेखुनु खायसे साबजेक्ट फरायगा आंनि दाखुनि सोंमुं आं नरमाताव मेसेज दिनाय आं नरमाव मेसेज दिनाय मुसुगो जे नरक फरायगा हंखाय जेखुनु साबजेक्ट फरायगा हंखाय मुइतो नारगानि एगेबा ककनानि अब दङ जत बरफ दिना ओंखाय आं नरमाव मोनसे सोंना मुसुगो जे मुइतो नारना गलायदे ना कगै थाना गलाय बमन नरक प्रेफार खायसा नरक बल थिउरि तुइनो थानानै मुजुं जे ककनानि गलाय ना मुइतो नारगानि बेलेखने कठिन कगनानि गलाय आं जे या बिसानाय रखनो सानानै मुजुगो दाबो नंनि गाना जे आजुजाक दंनाय निन फ्रेन्ड्स दङ दाबो मा कगनि कारण तो इजी सेन्स आव दाबो मा कगनि प्लिज कगनि देबाना माया nin ama nin babu songo do ঠিক আছে ও গানা তোমরা রনো দুই পগই মে এখন nin ama nin babu nin আত্মীয় স্বজন nin রিলেটিভস রনো তাবু পগই দাও করে বল ইট ইজ নট ইজি আবনা পরে নাই রনো সানানি মুসুগো যে মুইতো নারকনানি একেবারে পগই থানানি
অকমে যে নমস মানে অমনানি আনসার আং দের সাইত যে মুইতো নারগানি বেলাই কেন ক্লাই পগনানি বেলাই কেন কঠিন পগই মাইয়া जों নন মর সিলাই তুই নন কগা নাই তো নন বস বক্সি দিন গো নন পগই সবাই দিন খাবসি তং তং নাই nung pokok maya abon babe sentangni pokok maya at adi jenos hasinai sentangni pokok maya seng sini bunga bufano sini nana sonani thagor sono tar ani thagor thimani pray 20 kasakasi ka 20 years 20 বছর উনা নাইখা আং আসে মুইতো গরিখা কিন্তু যে থইজার অনে কিন্তু কেবা আসে মুইতো খলায়া ফ্রেন্ডস বাং তুন গরিখা মানে নং বনা আসতে মুইতো খালিয়া जों दाउ नेताजी सुभाष चन्द्र नि गान्धीजी संग जों बिसोर मुइतो खलायबा बिसि खलाय जायगा हेस किन्तु जिन बुमा बुफा रिलेटिव्स फ्रेंड्स रनकाय जों मुइतो नारगो इंगे पगै थानानि त कुन दिन समय आं सेराय प्रो परे मानि परार दाबो मुइतो तंबाय इंगे जों आबनो पगै मानया इंगे दाबो परे मा परार रंग बाक्सा मुइतो मान तांनि मुइतो मान कारण सिन फ्रेंड्स रन जों तांनि मुइतो मान तांनि बुमे तां बुमा बुफानो पगै माय एकटा ना जों बरक बाय दिल्ली मालाय सालब्रुम ब्रुम मालाय जों बरक बाय जों सालब्रुम ब्रुम मालाय अ परा बायबो जों सालब्रुम ब्रुम जुदि मालाय दंखानखाय परानोबो आंति पगै माइया बनि बागै जों परा बायबो फुंगायखायनो मालायना नांनाय सारि दिबरबो मालायना नांनाय सारिगो मालायना नांनाय हरबो जों मालायना नांनाय दिनै चिनि केन्द्र हास्तेव आसु गोबां आईएएस इंडियन एडमिनिस्ट्रेटिव सार्भिस नि जे ऑफिसर कतर दंनाय दिनो 10 आवर्स माने 10 घंटा 12 घंटा हाइके परि इनके पर आईएएस ऑफिसर में पे जों दें सिनायबा गरम सिना बनि बागै जों कामके परिना नांनाय मुइतु नारना बेलायखेनो कलाय एकटाखाय आमनो सिमिनो सापं परिता दं नों दिनि किसा खोनावायसा सनैबायसा अम हाइके जों सालब्रुम ब्रुम न बबायौ पराबाय जे कठिन मुजाक मानो जों जुदि मालाय दंखानखाय जों बनबा आमा हाइकेनो मुइतु नारगै माननाय गबनि बागै जों मुइतु नारगना बेलायखेनो कलाय पगना कठिन आमा हाइके परे फुरबो नङा बेखेन मा परेनाय आंनाव पगनानि हिनिसे मा परेनाय आज ए सब्जेक्ट नङा आं पगना मुसुमुसे हिन्दे आं मुइतु नारना के प्रॉब्लेम फैने पसे पगि हेस किन्तु पगि माइने आबन आसो इनके परेनानि बागै अम हाइके सिनि माइन्ड सेटअप खायाखै जों मा परेलायनाय बेसेबां जों तेबो मा आगो लायनाय कारण परेखानखाय सुदु नलेज सिमी बाराया परेखानखाय सिनि दफारक न नों खरकसा दिनै टीसीएस ऑफिसर आईएएस ऑफिसर आईपीएस ऑफिसर गायदों सिनि बरक दफारक न जों गोबां मा हेल्प खालायनांनाय वन बागै जों बेलायखेनो परेनायनि ना इनके दाबो आनि बिसि जराले गरै दिनै नरमा आं नागारसानो हायबा पाइथागते कैसे सानाय नरनो जों दाबो तो नरजतन कलेज पढिबो इउनिभार्सिटी पढिबो अवश्य नंनि कालचार सर नागारमासानो जरामाना हाथैसा जोङो तो मुदाते जत स्टुडेन्ट मैक्सिमाम स्कुलनि सायाव कलेज सायाव इउनिभार्सिटिनि सायाव के नोंसोरनो फाइनेन्सनि नेक्स्ट जेनेरेशननि दियै जोङो तो मको गजाय खालामनो मोसो किसा जोङो आम निनि असुमुं बाय आनि रिप्लाइ एकनियावनाय खादे जों दाबो जतन कलेज फरायजाक इउनिभार्सिटी फरायजाक बाक्सा ग्रेजुएट खायो गोबां मा कोचिं रखलाय दंना ओंखाय जों आगि जेरायफोर दाबो 11 12 रखो तो दं खरसा खरमि दं मानो आं कयनाय जे जों फरायफोर आइका फरायतोंफोर जों जतन जानजानि फ्रेंड्स आइका बेस्ट फ्रेंड जों सनामलायो दाबो अजागा जों नायनाय मानि नर्माल वानसुदि जे क्लास 7 आइका 6 नि सिमि जों फरायफाय मानि बाक्सा फेलिंखा बाक्सा पासिंखा बाक्सा दाबो कलेज दाबो नि फ्रेंड्स रन बाक्सा फरायलियार ड्रप आउट नि रक थांबाय केना दाबो पर्यन्त गोबां बरक ना दुकारिखा हेदा गोबां बरक ना दुकारि मानो नंनि दाबो नंत मैच्योर नजा गोबां माने बाक्सानि गार्लफ्रेंड दं मानो बाक्सानि बॉयफ्रेंड गार्लफ्रेंड दंलाय मानो जेकुनु समायानो बखा चेन्जिगै नन दोगारि मानो
কিন্তু কাইসা মানে নরম জীবন খান্দুকারি তামসা থিয়াসাকনি লগি নন হেল্প খাইতার হ্যাঁ হ্যাঁ nin ama babu nin ani ama babu mana ani selas tekan pan ana yatori kang man kintu ama nei ema mane ang je thiasa ang bai basan tong boy no nang best friends namdi boy suk boy ni pore je friend tong mani bor hanya normal friend ta কিন্তু boy no hangkai norok best friends na ang request klainan musumotor normal dage mani ya normal koidam so boy no best friends namdi je best friend no thiasa ni logi tongnai no kono dino bodo karigla amono boy gisung boy no belakhen importance rena na nangko mani gisung wansuna nangai ngai sung besagal ni shalo omo haike no boy no importance boy no nangko mani wansugui no sung sauma khlaine ngai sini গণতান্ত্রিক একেবারে ডেমোক্রেটিক কান্ট্রি ও sini भारतनि संविधाननि बिसिंतै sini मानथाय सप्ताय बाहायके माननानै आबो जों माध्यमिक फेल एकेबा तलायाव जों लागी ड्रप आउट बुंजा तिनि रमनि बयनिखौबो सामु खालायसावो एगा बिजनेस खालायसावो गोबां बरक बाक्सा क्लास कमफानाव सिउ पलिटिकल नलेज दङ ओंखाय जों तिनि सिनिति प्रासान बागै सामु खालायनानै हिंके जों बेलेखेनो फरायनो नांनाय नलेज दङ नांनाय राजनैतिक दिग दिए राष्ट्रबिज्ञान परिधि चीनी कान्ट्री तामने फेडरल सिस्टेम क्वासी फेडरल सिस्टेम गभर्नमेंट चिनमो चीनी तलानिसिमी एनिसिमी जेट जरा जतनिनो सानानि अधिकार दङ जतनिनो कक सानानि अधिकार दङ रिफर्म खायनायनि अधिकार दङ गोबां पार्टिस नामनायनि अधिकार दङ मान गाबोनो जों सिना नांनाय फरायनो नांनाय फरानि बिसिंथिनो sini kubui hamzat bung jadi tiprasani hamzat bung jadi porimani bising bising man kan kai sini dokhani borok no sung kaham kai coba sung khlai nangnai boli bagai bisikango jate sung bul lama hai ka ba lama korui himyak na ja omo hai ki sung sai mana nangnai ni sak no snamui din thani knowledge kabang tornang bese buinano bujogibo buinano bul promum phorongkar kai nangapurno robi mannai जों दाबो पारानि बरनो जेसाबानो थांगै कलेजाव फरायजाक इउनिभार्सिटी फरायजाक थांगै जुदि पारानि बरनो बुजकांकाय बर आमनो सयनि बाबिनाय बेखौ पारानि बर थांगै आमनो सयनि बाबिनाय कारण ओ इउनिभार्सिटी फरायजाक कलेज फरायजाक रसे जों अम हाइकै फाइ साबायो गामियाव हगाय आं बिनिखौमोन आं बिसास खायनाय बे ओंखाय जों बामा हायना बुइ तामसा बुइ तामहि आमो इम्पोर्टेन्ट या नों तामो सायमान आमसे इम्पोर्टेन्ट गोबां माना जों WhatsApp Facebook रावबो गोबां कग्रब सिले बुइनि कगबाय नों तामो सायमान आमसे नों सिगे नों बुइनि कग नाहारै बुइनि निउज नाहारै गोबां बरनि फेमलक जा कग्रब मा फानो नों गोबां मा कग सै दमान बुइ म उतै फना किन्तु रियेल घटना गुबै घटना तामो आव जों सायमाननि बागै मा जाय तकनाय बनि बागै जों बेलायखेनो फरायनानै नांगौ बेलाय आसुं सितुं बेलायखेनो हाम তাকলাই তো অনেক জুদানো বলো সবাই দেখছেন যে যে ওয়েস্ট কনস্টিটিউশন আর তো শুধুমাত্র আগে যখন তোমাকে শুধু ওয়ানজি বসনে বড় সিদিছে বাসো তাই তাকলাই কেন সাইসু আমার সুসুরকে বাবা থাকা बेलाय हामबाय दापुनो जों आंनो ताकलाय सिनि IPFT पार्टी दागिखा जे वेस्ट जों सिनि IPFT सं वेस्ट स्राय कै तिप्रासा कासा पार्टी IPFT नि नाहारमु तिप्रालेन और नाहारैनो जों ताबो गोसोगांनि सामु खलायनानै एकेबारे गोसोगांनि सिनि चौबारातेबो क्राक खलायनानै बागै जों केबोबाय एलायन्स जोंनियावै केबोबाय खोथायावै सिनि दफानि ककनो जों जाते पार्लामेन्ट थांनि सायमानानै आबनि बागैनो जों ताकलाय स्राय बाजाव नरक नायनायनि बिचार खालायनायनि आं नरनो अमस थागला जे आननो बुद्रिदि ककनो दिनै आं प्रग्राम दि सागला कारण अबंका सिनि फरायनाय जिरो बाय कक सालायनो हायसे नरक जेटानो चाव जेटा जे
যে পার্টিনি বিসিংথै চিনিতিफ्रा सा दफा हामनानै लामा नुकजागौ गाय नरक अबশ্যই नंनि जे खा बिसिङो नरक मेच्युर नुजा कलेज इउनिभार्सिटी फरायदों जे दा चिनितिफ्रा सा बागै गाहाम मुंगानि हिनि नरक वान्स नरक आजागाना दौथ्रि কোনো प्रब्लेम गैया गेलेखेनो हामबाय